खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सान 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि अदेबानि दिनैनि सानावनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन। दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो बिबानगिरि आरो मावथि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों आरो गासै बर' माहारियारि रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरदों। लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानाया 55 बोसोर जाबाय। बे गोलाव सम 55 बोसोराव जायफोर बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो मोनो बेनि थाखायबो आरज खालामो दिपेन बर'आ। बिथाङा फोरमायथिबावदों दि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 55 बोसोर गोलाव सम सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो मावथि बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ हमथानानै बर' हारिनि थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय खामानिफोरखौ मावबोदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ खौसे खालामनाय बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनि जि सिमां नुदों बे सिमांखौ जाफुंहोगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा आरो बे सिमांखौ सोमावसारनायनि गेजेरजों जाफुंहोगोन होननानै फोरमायथियो। लोगोसे बुंथिबावदि गोलाव सम सोमावसारनानै बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा खालामनो हाबाय आरो बेनि गेजेरजों बर'फ्रा राजखान्थियारि गोहो मोननो हाबाय। नाथाय बर' हारिनि आबुं आरो उदाङै थांनानै थानो थाखाय गासै बिथिङाव खामानि मावलांनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानिया जोबनानै थाङाखै। बे समाव बड'लेण्ड सोमावसारनायनि जि थासारि फैबाय बे सोमावसारनायखौ आरो उनाव लांबावगोन। सोमावसारनाया जायखिजाया समावनो जाफिनगोन। जेब्ला बर' हारिनि मोनथायाव नेवसिजानाय बायदि मोनदांगोन अब्लानो सोमावसारफिनगोन होननानै बुंथियो बिथां दिपेन बर'आ। मोननै लामानि जाब्रबथायजों जायगायावनो 4 सुबुंनि जिउ खहा। मोनसे जाथाया गसाइगावआव जादों। निउति हाज'वारि मुंनि आइजोआ 31 नं राजा लामाजों गावनि स्कुटिजों कसुगाव फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो थाव रोगाग्रा गारिजों सौग्रावलायनायाव बिथांजोआ जायगायावनो जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला निउति हाज'वारिया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जयमागुरि ओनसोलनि अरुण हाज'वारिनि बिसिमोन। बिथांजोआ अमृतपुर ब्रह्म सेबा आश्रम गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिमोन। जाथायखौ खौरां मोननानै जाथायथिलियाव पुलिसा फैनानै उनाव आइजोनि गोथै देहाखौ बोखांफैदों आरो ट्राकखौ जब्द खालामदों। गुबुन मोनसे जाथायाव खेबसेयैनो 3 सुबुंनि जिउ खहा। 3बो गंसे नखरनिनो सोद्रोमामोन। बे जाथाया मरियनीनि तदार आलियाव जादों। गंसे टाटा सुमो आरो गंसे स्कुटिनि गेजेराव सौग्रावलायनायावनो गंसे नखरनिनो 3बो सोद्रोमाया जायगायावनो जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला टाटा सुमोआ डिमापुरनिफ्राय फैगासिनो दंमोन आरो गुबुन फारसेथिं स्कुटिजों बिमा फिसा बिजामादै जयैनो फैगासिनो दंमोन। बेयावनो गोख्रोङै सौग्रावलायनायाव जायगायावनो बिमा फिसा आरो बिजामादैनि जिउ खहा जादों। बे जाथाय जाखांनायनि उनाव मरियनी ओनसोलनि रायजो राजाफ्रा लामा जथायनानै सोमावसारदों आरो थासारिया दान्दिसेनि थाखाय दुंहाव जादों। सनितपुर जिल्लानि मिसामारि, ढेकियाजुलि, दुरामारि, सलमारि बेफोर जायगायाव मोसानि उदखार। बेफोर ओनसोलाव मोसानि उदखारिजों जोखोम जादों 5 सुबुंफोरा। माखासे ओनसोलाव मोसा नायनो थांनाय सुबुंफोरा गाग्लोबजादों। सलमारियाव ओनसोलनि सुबुंफोरा मोसाखौ बेंख'नानै लादोंमोन। बेयावनो मोसाया खारनो थाखाय सुबुंफोरखौ गाग्लोबनानै खारदों। गुबुन मोनसे ओनसोलाव गंसे न'आव सासे बैसो जानाय आइजोखौ गाग्लोबनानै न' सिङाव हाबदों मोसाया आरो न' सिङाव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ' दंखायोमोन बिथांखौबो गाग्लोबदों। उनाव ओनसोलनि सुबुंफोरा आखायाव सिखा लावथि बायदि लानानै हिनजावसाखौ खथानिफ्राय रैखा खालामनो हादों। बिनि अनगायैबो सासे खौरांगिरियाबो गाग्लोबजादों। खौरांगिरिया खौराङाव फोसावनो थाखाय जाथायथिलियाव थांदोंमोन। बेयावनो मोसाया खौरांगिरि भास्कर देका बिथांखौ आथिङाव अरदों जायजों बिथाङा गाज्रियैनो जोखोम जादों। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला मोसाया नामेरि टाइगार प्रजेक्ट हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनानै सनितपुरनि माखासे ओनसोलफोराव बेबायदिनो उदखार खालामफैदों। जायनाखि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नांथाबनानै दङ। बेनिखायनो आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाया जाहाथे थाद'आ बेनिखायनो गोदान बर' फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियनखौ दानाय जादों होननानै फोरमायथिदों बनसुनि अर्गानाइजिं सेक्रेटारि अशोक कुमार ब्रह्म बिथाङा। बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन फरायसा आफाद दानायनि थांखिफोरखौ फोरमायथिनो थाखाय खौरांगिरि मेल खुंदों आफादनिफ्राय। बिथांमोनहा फोरमायथिदों दि बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखायनो बे आफादखौ दानाय जादों आरो बे आफादा दुलाराय बर' फरायसाजों दाजानाय गोथार फरायसा आफाद।
लोगोसे फोरमायथिबावदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय गोलाव सम सोमावसारबोदोंमोन आरो बर'फोरा मोनथाम गोरोबथा खालामदोंमोन। नाथाय बे मोनथाम गोरोबथाजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सिमाङा जाफुंसाराखै। बेनि थाखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जि सिमां बे थांखिजों आरो बड'लेण्ड रायजोनि उदांस्रिनि थाखाय बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय आरो बर'फोरनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो बे गोदान फरायसा आफादखौ दादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जायनाखि एबसुआ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय बे समाव नांथाबनानै दङ। एबसुआ बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय मुखुब जानाय समाव जाहाथे आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिया थाद'आ आरो बे सोमावसारनायखौ लाखिबाय थानो हायो, बेनिखायनो बे आफादखौ दानाय जादों होननानै फोरमायथियो आरो उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि खामानिखौ आबुङै मावखांनायनि उनाव जयैनो लोगो नांफानानै सोमावसारनायाव बाहागो लानो हागोन होननानै बुंथियो। जायनाखि भारत हादरा सुबुं खुंथाइ हादर आरो जोंहा संबिधान दंखायो आरो संबिधानाव जोंनि हा, जोंनि रायजोखौ सामलायनो मोन्थाय दंखायो। बेनि अनगायैबो जायनाखि बर' हारिया बेनिनो थागिबिखा, बेनि थाखाय इउनाइटेड नेशन अर्गानाइजेसनाबो मोन्थायखौ होखानाय दङ। बेनिखायनो बेफोरखौ सिगाङाव दोननानै आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय खामानि मावलांबाय थागोन होननानै फोरमायथियो। लोगोसे बनसुआ रावबो राजखान्थि हान्जाजों दाजानाय नङा आरो रावबो राजखान्थि हान्जाजों एलायन्सबो जानाय नङा होननानै फोरमायथियो। दिनै 15 फेब्रुवारि दिनैनिफ्राय रायजोआव कभिड-19नि मुङाव जेबो नेमखान्थि थानाय नंला होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि गासैबो फरायसालिफोरानो गेवफिनसिगोन। 100% फरायसाफोरानो फरायसालियाव थांनो हासिगोन। मोनानि समाव 10-11 रिंगानिफ्राय जि कार्फिउ थायोमोन बे थानाय नंला। न'फोराव नेमखान्थिनि बायदियैनो जुलिखौ खुंनो हासिगोन। रेलवे स्टेशन, एयारपर्ट आरो राजा लामानि सिमाफोराव कभिड-19 टेस्टिं खालामनांगौनि जि गोनांथार नियम बेबो थानाय नंला। मेडिकेल कलेज, हस्पिटालफोरावबो कभिड-19 टेस्टिं खालामनांगौनि जि गोनांथार नियम बे थानाय नंला। अदेबानि कभिड-19नि थाखाय दिनैनिफ्राय रायजोआव जेबो नेमखान्थि थानाय नंला। खालि मास्क गाननाय, सेनिटाइजार बाहायनाय आरो भेक्सिन लानांगौनि गोनांथियाल' थासिगोन आरो आसामाव सिगांनि बायदि 24 घन्टा गेवनाय थाफिनजोबसिगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। मैया 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन्स डे अदेबानि मोजां मोनलायनायनि सानमोन। नाथाय भेलेन्टाइन्स डे फालियोब्लानो आथिं बुफायनाय जागोन होननानै गोख्रोङै हेंथा होदोंमोन शिबसेनानि मावथिफोरा। मध्य प्रदेशनि शिबसेनानि मावथिफोरा भ'पालनि कालिका शक्ति पीठ थानसालियाव लावथि लानानै फुजा होदोंमोन आरो सोरबा मोजां मोनलायनाय जराया भेलेन्टाइन्स डे फालियोब्ला आथिं बुफायनाय जागोन होननानै गोख्रोङै हेंथा होदोंमोन। बेनि थाखाय पार्कफोराव नोजोर लाखिनाय जादों। हटेल रेस्टुरेन्टफोरावबो भेलेन्टाइन्स डेनि मुङाव जेबो हाबाफारि खुंनो मोना होननानै हेंथा होदोंमोन। बिथांमोननि बायदिब्ला 14 फेब्रुवारि भेलेन्टाइन्स डेआ जोंनि हादरनि नङा, बेयो गुबुन हादरनिसो। शिबसेनानि मावथिफोरा मध्य प्रदेशनि माखासे जायगाफोराव मोजां मोनलायनाय जराफोरखौ भेलेन्टाइन्स डे फालिनो हेंथा होदोंमोनब्लाबो बिथांमोनहाबो फिन पुलिसजों हेंथा होफिनजादों जाहाथे थासारिया गाज्रि जाया। फिन मोन 54 चाइनिज मबाइल एपफोरखौ बन्द खालामनो थांखि लाबाय भारत सरकारा। जोंनि हादरनि नेशनेल सिकिउरिटिखौ रैखाथि होनो थाखायनो मोन 54 चाइनिज मबाइल एपफोरखौ बेन खालामनो थांखि लाबाय भारत सरकारा। इउनियन मिनिस्ट्रि अफ इलेक्ट्रनिक्स एन्ड इनफरमेशन टेक्न'लजिया बे मोन 54 चाइनिज मबाइल एपफोरखौ बन्द खालामनो थांखि लादों। बेफोर एपफोरखौ बन्द खालामनो थाखाय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिफ्राय बिथोन होदोंमोन। बेनि उनावनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों। बेन खालामजानाय मोन 54 चाइनिज एप्सफोरनि मादाव माखासेया जाहैबाय बिउटि केमेरा, स्वीट सेल्फी HD, बिउटि केमेरा, सेल्फी केमेरा, विवा भिडिअ एडिटर, टेनसेन, अनमयजी चेस, अनमयजी एरिना, एबलक, डुएल स्पेस लाइट आरो माखासे। मिनिस्ट्रि अफ इनफरमेशन टेक्न'लजिया फोरमायथिनाय बायदिब्ला बेफोर एप्सफोरा थांनाय 2020 मायथाइयाव भारत सरकारजों ब्लेकलिस्ट खालामजानाय चाइनिज एपफोरनि क्ल'न भार्जन अदेबानि एखे रोखोमनि आरो बेफोरनि फांसनफोराबो एखे। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बेफोर एप्सनि गेजेरजों सुथुर हादरनि सार्भाराव पार्सनेल डाटाफोरखौ दैथायहरनो हायो। बेनिखायनो भारत हादरनि रैखाथिनि थाखाय बेफोर एप्सफोरखौ बेन खालामनो थांखि लादों। फैगौ 7 मार्चआव माजुलियाव जागोन उफ्रा बिधान सभा बिसायख'थि। जानो गोनां माजुलिनि उफ्रा बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ सोरखौ बिजाथि महरै फसंगोन बेखौ लानानै गोबां सावरायजानायाव दंमोन। दा बिजेपि दोलोनिफ्राय माजुलि बियाबनि थाखाय बिजाथिनि मुंखौ फोसावनानै होबाय। मुङा भुबन गेम। मख'नो गोनांदि माजुलि बियाबाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा देरहासार जानो हादोंमोन। उनाव बिथाङा मिरुनि मन्थ्रि जाहैनायनि थाखाय माजुलि बियाबनिफ्राय रिजाइन होदोंमोन। बे समनिफ्रायनो माजुलि बियाबा लांदां जानानै दंमोन आरो दा माजुलि बियाबाव फैगौ 7 मार्चआव उफ्रा बिधान सभा बिसायख'थिया खुंजानो थांगासिनो दं।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों